कारण जे नांगाल भाङा जे सिडली समस्तिनि निसिमानि प्राइमारि बेवहाय गोबाव सम बिपिएफआ मोनसे खुथि फुथिनानै दंमोन। नंखाय खोथाजों हानि पाट्टा होनाय जागोन आरो इउपिपिएल दोलोआ बेनिफ्राय बांगालफोरखौ माने मुस्लिमफोरखौ बेनिफ्राय होनाय जागोन बेबायदि सिगिनाय मोनसे परिबेसजों थांनाय समाव गोबां भट बिथांमोना मोनदों। किन्तु दिनै थांनाय माने 4 मासनिफ्राय जों जि रोखोमनि नांगाल भाङायाव खामानि मावदों दिनै रेलियानो खोन्थादों पुरा माने मुस्लिम समाजनि दिनै 1000निबो बारा सुबुंफ्रा फैनानै दिनै रेलि खालामदों आरो बे बाराव 100 हातांकआबो नांगोल भाङानि जि जोंनि माइनरिटि जि भट बे माने एबार इउपिपिएल दोलोआव गोलैगोन आरोखि जोबोद खुसि जादों। कारण जे नांगाल भाङा जे सिडली समस्तिनि निसिमानि प्राइमारि बेवहाय गोबाव सम बिपिएफआ मोनसे खुथि फुथिनानै दंमोन। नंखाय खोथाजों हानि पाट्टा होनाय जागोन आरो इउपिपिएल दोलोआ बेनिफ्राय बांगालफोरखौ माने मुस्लिमफोरखौ बेनिफ्राय होनाय जागोन बेबायदि सिगिनाय मोनसे परिबेसजों थांनाय समाव गोबां भट बिथांमोना मोनदों। किन्तु दिनै थांनाय माने 4 मासनिफ्राय जों जि रोखोमनि नांगाल भाङायाव खामानि मावदों दिनै रेलियानो खोन्थादों पुरा माने मुस्लिम समाजनि दिनै 1000निबो बारा सुबुंफ्रा फैनानै दिनै रेलि खालामदों आरो बे बाराव 100 हातांकआबो नांगोल भाङानि जि जोंनि माइनरिटि जि भट बे माने एबार इउपिपिएल दोलोआव गोलैगोन आरोखि जोबोद खुसि जादों। कारण जे नांगाल भाङा जे सिडली समस्तिनि निसिमानि प्राइमारि बेवहाय गोबाव सम बिपिएफआ मोनसे खुथि फुथिनानै दंमोन। नंखाय खोथाजों हानि पाट्टा होनाय जागोन आरो इउपिपिएल दोलोआ बेनिफ्राय बांगालफोरखौ माने मुस्लिमफोरखौ बेनिफ्राय होनाय जागोन बेबायदि सिगिनाय मोनसे परिबेसजों थांनाय समाव गोबां भट बिथांमोना मोनदों। किन्तु दिनै थांनाय माने 4 मासनिफ्राय जों जि रोखोमनि नांगाल भाङायाव खामानि मावदों दिनै रेलियानो खोन्थादों पुरा माने मुस्लिम समाजनि दिनै 1000निबो बारा सुबुंफ्रा फैनानै दिनै रेलि खालामदों आरो बे बाराव 100 हातांकआबो नांगोल भाङानि जि जोंनि माइनरिटि जि भट बे माने एबार इउपिपिएल दोलोआव गोलैगोन आरोखि जोबोद खुसि जादों।